गोथों लामा दा बेनिखायनो जोङो बे गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों बर' हारिया गोजोर जानांगौनि थाखाय 13 बोसोर बैसोनि हौवासा आरो हिनजावसा बिथांमोना दिनै फुटबल गेलेनायाव आरो जोङो गुबुन गुबुन समाव भलिबल काबादि थुनलाइ बादायनाय गुबुन जोङो बायदि हाबाफारिखौ लायो नाथायबा बेजों जोङो जोंनि थांखिया बे जे दिनैनि गेलेगिरिया जोंनि फोथारनि बेन्दोंआव सिमा जानानै थानाय नङा बियो गुबुन फोथाराव गेलेहैनांगोन बिथांमोना गुबुन हादोराव गेलेनो हानाय बैसो रोखोमजों खाब जानानै गेलेनायनि लामायाव दावगालांनांगोन दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 13 बोसोर बैसोनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे थाखोसिम जोङो खाबु होनो थाखाय जोङो सुबिदा लाबाय जे जोङो बड'फानि मुङै मोनसे फुटबल क्लाबाव बिथांमोना दिनै इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेनायनि उनाव जोङो साबसिन गेलेगिरिखौ सायख'नानै बड'फा फुटबल क्लाबाव आसामनि आन्डार 13 लिगाव बिथांमोनखौ गेलेनो खाबु होनाय जायो जोङो मोननै खेब आसामाव गेलेबाय बयखौबो आखाइ खबनानै फरायनो थाखाय खावलायबाय बिथांमोनानो 2022 मायथाइनि जेरै जोबथा गेलेनायाव खाबु लानो हादों बिथांमोननि जाहाथे गेलेनायनि जोंजों स्किल होयो गोजौ फारसे आवगायलांनो हायो बे थांखि आरो नोजोरजों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेनाय हाबाफारिखौ होदों मानगोनां गेलेमा आलासि बिथांमोना जोंनि प्लेयारफोरनो जोङो फैहोगोन ओंखायनो बे समाव जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय बे समाव जोङो उदालगुरियाव भारत आरो बिरुं बिरहोनाय हाबाफारिनि आलासि बिथांमोनखौ जोङो लिंनानै आलासि दुलाराय बर' बिमा गौथुमनि मानगोनां बिबारि बर' बिथांखौ होनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ आगानसे दावगानानै थांनो थाखाय खावलायबाय बे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारि आफाद गाहाय नेहाथारि बिटिआर गोरा खुंग्रा दैमारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बे समाव बे हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय बयनिसिमबो आलासि मानगोनां बिथांमोना सिनायथि लानो हाबाफारिखौ मावफुंगोन Thank you. लोगो दिनैनि जोबथा गेलेनाय बादायलायनाय बयबो सोलायदो नायदो नायना गोजोननाय लादो बे समाव Rambo. Shot. Careful. Monica Basumitari बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय उदालगुरि जिल्ला आरो बे समाव सिनायथि होनो थाखाय सिगांदों बे समाव सिनायथि होनो नागिरदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सुबुंफोर नाजाब नेहाथारि सारबोदेराव सावसुरि बिथांखौ होखांबाय बे समाव आङो सिनायथि होनो नागिरदों
पानारि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मानगोनां बिथां मरम बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। बे समाव आं सिनायथि होनो थाखाय खावलायदों हाबाफारिखौ एसेनो दोनथ'बाय। बे समाव आङो सिनायथि होनो आवगायदों पानारि बिया बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि मानिक बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। बे समाव आङो सिनायथि होनो नागिरदों उदालगुरि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मानगोनां मुस्लिमा सानसुलि बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बे समाव पानेरि ओनसोलनि सासे समाज सिबियारि मानगोनां मालि बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। Boleh aja dong itu. Asar nomor. Leno. Gloria. Ya, kami kat-kat juga lah. Mas pas gini, berapa pas? Sama gua. Kamu gua pas gini, kamu lepas gini. Salah. Cuma bana, deh. Oh, deh kita men. Kali mana? Nah, sampai tadi. Iya ini ya. Manusia di sini kan tuh, anda di sini. Apa tuh ini? Baik juga ini, mida baik ini. Kornol. Kurang kali kok. Mulai kurang. Tansa. Defensif. Mulai defensif. Ini kesusahan gue ya. Baik ya. Ya waktu lagi singgah apa pun.
Boleh boleh lele ya. Ayah ayah. Sekoi be. Ini kan bulu kami bulu buka. माबाया गिदिर नै जथाया गिदिर बिनांबाय ना दस्रा विंसाव गेलेनाय जानांगौ ने असो बनायना होबाय थानाय जाबाय ना आरो गुबुन गावनांगौ बोला ini pun bisa kan deh tero tero deh ayo cepat nih dos godan abang sih deh ya Dah lihat dah. Boleh betul ya lu video. Di sini. Narwa sampai sini. Di sini kayak
생각 해보고ชื่อไว้ในเรื่อง last term 살이야 살겠 동안 우리 선물을 Ini berapa? Fungsi lagi tadi? Oi, Derang hai sini. Dari dijemput mana ini? Dari gili-gili bertemanku. Ahmed Sedana kau itu. Besok juga dari dijemput mana ini ya? Tunggu dokter buru periksa para berhasil jangan ada. Baru, apa kau dokter buru periksa para berhasil ini sekarang di hadiah. Besok juga bantaran naya apa di dong? Menahadang arbe banta ko baune taka biru FC ne man gadang ne thari anando de mare bitang ko baune taka khaulai bai arbe banta ko Western man gadang bitang utpal kumar bisme ne banta ko naza ba bisme boi ko ba ko para asa ko na bitang ko pora ne taka khaulai bai Imani Macam Zisu from Sina Amin Betul Nabino from Ambagau Bebantu ko baune takai jilla sini mangkena afar giri Cornelius di mana bitan ko baune takai kau leba बस करा Bitanga Ambagau dokora dulare boro fraisa afar di gelegiri Nazar Deimari jersey number 10 from Ambagau Akan kau berani burai nak kau buat tu? Kembali bola di Jawa Bitang ada Zabai jersey number 1 from Tongla di mana Boro Bitang ke bola akan kembali bola di Jawa Arbe bantu ko bau neta kai ini miru FC ni man ganang nehata de build Boro bitang ko ang bau neta kai besong khaulai bai Bauda, ada bangsa bukan bauda miru FC ni mangga ne hatta de build Boro. Saafan de gelegri man galang bitang bola, engkau be runner sub man bangsa ko langkai ne thakai khaulai bai, ada be bangsa ko bauda dini man bauda ni gagi alasi man galang Pangari dokora dolare ba Dejeng bau jawab ini apa kau bertanya aku? Dejeng bitang bener
नोगोद 15,000 आरो गंसे ट्रफिजों बिथांमोननो जोङो मान बावगोन फंबायखौ खावलायबाय आरो बिथांमोननि गोबारै आखाइ खबना होनांगौ रायजो राजाफोरनो गफरायफोर बिबानगिरि बिथांमोनखौबो आजावफैनो थाखाय खावलायदों बे समाव बयखौबो गोबार आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायदों मानोना बिथांमोननै जोंनि फंबाय गेलेगिरि चेम्पियन आखाइ खबना होनांगौ फंबायमोना दिनै मेडेल गाननाया जोबजासिम आखाइ खबनांगौ मेडेल गाननाय जोबनायनि आखाइखौ खबबाय थानो थाखाय खावलायदों फरायनो थाखाय खावलायदों बे बोसोर टुर्नामेन्टनि बेस्ट गेलेगिरि बिथांमोना दिनैनि जोबथा गेलेनायनि चेम्पियन बान्थाखौ आजावनो खाबु मोनदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बे समाव आखाइ खबना होनांगौ गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा आरो